हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि दखानदारि सिङाव बयखौबो बरायना लाग्रोबाय। ओमफ्राय दिनै आं मानि थाखाय आर'नाइ गस्ला गुफुर गानदों होनबा जोंहा दिनै नय आफाद दं आरो ओंखाम गोरलै फोरबो ब्रैथि फोरबो आरो ब्रैथि ओमफ्राय दा जों मन्दिराव थांनो नागिरदों आरो गाइस ओमफ्राय फंबाया नेगासिनो दं आंहा जि लेट जाबाय आलाब लागासिनो दं आरो फैदो बिदिब्ला लोगोसे आंजों सेयार खालामनो हायो नोंथांमोन एसे सेयार खालामलांसै आरो गाइस माबा दस्रायाव सफैनो बैलायथिं थांदों ओरैजाय बिदि थांसै बैग्रिथिं हाबफैनोसै देरखौनो रोंबा आरो लकेल दाउ गाइस मोनै जोंना लामायानो बारस' बुरस' हाग्रा बारिथिंसो थांलाबायो ओइ फक्सिया रानबाय न'आव आर'ज लाबाय आलाब थांखांबाय मोनसिना रायसनबासो मोनहैसिगोनदां गाइसमोन ओमफ्राय नै जों हाग्रा बारिथिंसो बारस'बोबाय आरो बारस' बुरस'सो जोंना बैग्रि फिथाइयानो सिरिदोंलै देरबाय गिदिर गिदिर जाहांबाय एसे सिरिजोबदों बारनायावलाय नोगोद बारदोंमोन थाइसेबो थायाखै फार्स्टआवलाय एसे थानायदां माथो ना ओमफ्राय मानो थायाखै इयो देग्लाय सिरिजोबदों मा लाब जाखो जि गायनायनिलाय गाइस मोननै जोंना सरायघाट दालां मोनफैलायबाय आरो लामाया ओरै सिदा जानांगौलै फैसाया फैदोंना फैयाखैब्रा आंनालाय दान होनोलाय गाइसमोन ओमफ्राय आर'ज जागासिनो आरो दायो ओइथिंसो बानायदों माबा होआखै माथो गाइस लोगोफोर ओमफ्राय नै बियो दान बावनायनि आर'ज मेथाइमोन आरो गाइस मोननै बिबार लायै लायै होननाय आरो मेथाइया
Dan Laure Arosmi Mitra Jepang dan di semuanya ada Mainam Aros Nilai Mitra Kubur mana cari kau nih baik Mitra ini sejarah nih baik mahal nih